हाग्रामाया देरहाबाय 70था मोनबाय सरकार दानो रोङाखिसै आरो गोदोनि बिनि एक्टिभिटिसफोर आरो बेहा गोदान माने फिउचारनि थाखाय जेबो प्लेनिं गैया नंखायनो आङो बै समाव जितु सरकारा बिजेपि सरकार दं बे हिसाबै आङो बिजेपियाव थानानै माबा मोनसे डेभेलपमेन्ट मावनो हागोन नामा सानदोंमोन दा बहायबो नुबाय आङो बहाय जोंनि बर'फ्रा जायगा गैया जोंनि बर'फोरनि थाखाय बारा साननो हाया नंगौ बिसोर जाथिजों खोथा गैया देशआव खामानि मावदों बिजेपि हिसाबै सरकार हिसाबै खिन्थु जों बर' जाथिनि थाखाय बा जोंनि बिटिसिनि ओनसोलनि थाखाय बिसोर जेबो मावनो हाया बा मावफैयाखै मावफैनायबो नङा मानोना सरकारा बिटिसिआव जोंनि काउन्सिलारसो थाखा हरगोन बिसोर खिन्थु खामानि मावनाया जोंनि काउन्सिलारसो मावगोन बेवहाय डाइरेक्ट आसाम सरकार जेबो मावफैनो हाया ओंखायनो बेखौ साननानै दिनै नुबाय माने बिदिनो थानानै मा जागोन आरो जोंहा भबिसत दं भबिसत थानायखाय आङो एबार जेरैखियाबाबो माखासे जेन'बा माखासे खारनफ्राव बहुद आं बदनाम लादोंब्लाबो आं बे बदनाम लानाया केलकुलेटेड भाबै खालामदों आं एम दानजादों बे आंनि केलकुलेसन बा केलकुलेटेड भाबै खालामदों बहाय अनिस्स' खोथाबै नङा एम दानजानांगौ आं दाय मावनानै दानजादों नङा आं दाय मावनानैनो बे एमखौ दानजादों मिन्थिखागौ बेबायदि खोथा बुङोब्ला प्रमद बर' सारनि खोथा दानखागोन प्रट'कलनि खोथाखौ दानगोन थेवब्लाबो दाननायानो आंनि थाखाय मोजांसो सानना आं बेखौ माबादों नङाब्ला आङो डाइरेक्ट जुदि बिजेपिआव ओंखारनानै जुदि इउपिपिआव लाफैनांगौब्ला बे प्रमद बर' सारा एसे गाज्रि मोनजागोन रायजागोन आं बेखौ लुबैयाखै आंनि इस्सा गोथौबारे फैनाय होननानै आं बेखौ देखायदों आरो बिदिनो फैदों आरो दिनै जोंहा भबिसत गोबां मावनानै दं आरो दिनै नुदों प्रमद बर' सारा जा मावदों हाग्रामानिखौ बुहुद आकास फाताल तफात डेभेलपमेन्टआ मावदों नंगौ खिन्थु बिनि गुन मावनायनि गुन पलिसि गासिबो बहुद पार्थक्य दं ओंखायनो आङो इउपिपिएल हाबदों आरो हाबनायनि खारना जाहैबाय जोंहा बिपिएफआव थानानै जेबो जाया आरो बिजेपिआव थानानै जेबो मावनो हायाखै मावनो हानाय नङा ओंखायनो ओरैहाय आं इउपिपिएल हाबदों आरो आं बुंदों एबार आङो इलेक्सनबो गेलेया बिटिसिआव आङो पार्टिनि थाखाय मावगोन जोंनि भबिसतनि थाखाय मावगोन बेवहाय मानसिफ्रा आंखौ बुंनो हागौ दल बाग्रा बायदिसिना आरो बेखौ रावबो बुङाखै बे उइलियामासो बुंदों उइलियामाथ' गावनो दल बाग्रा बोसोरब्रैयाव खेबब्रै मोनब्रै हानजा सोलायबाय बे प्रथमाव बिपिएफमोन बियो थाखा फैसा खामायबाय लाबाय उनाव इउपिपिएलआव फैबाय प्रमद बर' सारजों थाफैबाय बहाय थाखा फैसा खामायबाय लाबाय ओमफ्राय दा नै इउपिपिएल बिदिनो इउपिपिएलआव फैनानै आरो दा बिजेपिआव सोलायबाय मोनब्रै दल बिदि सोलायबाय बे खिन्थु आंनाव बिदि नङा आं इस्साखिथ' भाबैनो माने हयथ' नंगौ रायजोफोरजों रायज्लायनो हायाखै खयथा जिनिसफोरखौ उनाव खिन्थु रायज्लायफिनदों आङो ओरै खालामबाय खालामनानै आं दल बाग्राबो नङा राजनितिक सुबिदा लानानै सोलायाखै जेरै उइलियाममोना सोलायदों आं बिदि नङा आङो थांनाय खेबनै बाराव आं बेहाय इलेक्सन गेलेदों खेबथाम टाइमाव आं इलेक्सन गेलेयाखै माने आं इलेक्सन गेलेनो बाखाबायमोन थार्ड टाइमाव आं गेलेयाखै बहायबो थेवबो बिपिएफआ 6,500 भट मोनदों ओमफ्राय जिरन बसुमतारी खालामदों 11,500 माने 12,000सो भट मोनदों एबार आं फैबाय बयबो लेंनायाव हाग्रामाबो लेंबोदोंमोन आंखौ आं दा 17,500 फ्राय 18,000 खाथि भट मोनदों बे आरो दा नंखायनो दल बाग्रा बा सुबिदा बादि आं बै समावनो आंना थार्ड टाइमाव आं देरहाखायोमोन फर्थ टाइमाव देरहायोमोन आं देरहानायखौ जेबो सानाखै मानोना रायजो राजाफोरनो जिखिनि मावनो हानांगौ आं बेखौ हयथ' गोबां सम मावनो हायाखै बै समाव हाग्रामानि समावबो बिदिनो बहुद रेस्टुरेन्ट दं माबा दं बेनि थाखाय आं मावनो हायाखै दिनैबो आं ओंखायनो लुबैदों आं पार्टियाव थानायखाय मावगोन जोंनि भबिसत सरकारजों सहाय खालाम बे हिसाबै आङो बहाय आङो एबार इलेक्सनबो गेलेया आरो आं भबिसतआवबो गेलेनाय नंला आरो बेनो आं रावखौनो पार्टिबो सोलायाखै सुबिदा बादियाबो नङा बे आरो